खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आं अरुणाचल पासिघाटनिफ्राय फैनानै दा मोनसे बर' गामियाव दंफैयो बैग्रिगुरि होननायाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर आं देखायनो नाजागोन बैग्रिगुरि गामिया माबायदि आंथ' मिथियामोन बर' गामि दंलायलायो बेबायदि होननानै एकदम मैखोम बर' गामि बिराद मोजां नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो एसे भिउखौ नायनानै देखायना हो नुबायना लोगोफोर बेनो जाबाय बैग्रिगुरि गामि एरिया ओरैहाय ओरैबो लामा ओमफ्राय ओरैहाय हाजो सेर सेर ओमफ्राय आरो ओरैबो लामा दङ देखायलांदिनि जों दा सासे आदानि न'आव दंफैयो आदाया वेलकाम खालामनायलाय जों फैनाय जादों बिथांजों बेरायनो लेंहरदों बिदाया जोंखौ दा बिथांनि न'आवनो जों दंफैयो ना मा होनो फंबाय Yes, brother. Then my cousin brother. Yes. Everything is exploring today. Not sleeping, sleeping. Sleeping. No, no, not slap. Slap means? Slap means tupper. Sleeping. Sleeping. Yes. Then where everything as Borogami, Guri, kami exploring today. दा आदाया बेयावनो थायो आं देखायलांनोसै आदाया माबायदि थायो नङा होनबा लोगोफोर नायलांबाय थादो खुलुमबाय पुरा गार्डेन पुरा गार्डेन मालाय बे बिबारा बारजोबनांगौबाथ' ओरैबायदि समायना नुखाबायना गेटनिफ्राय गरम जाथारगोन नामा बोथोरा दिनैबो दाउआ दाउ दं अरुणाचलनियानो नामा बेयो देखायनो मोनसे हांसोबो दङ हांसोआ दुगैगासिनो लोगोफोर नै नुदोंना आरो इनि दाउआ माबायदि एकदम जामा जुमाथार इनि दाउ बिमा रोजाबफिनसैमोन दैया हांसो सेना होनो खोमालै बेखौ हांसो सेना चुप गोसोबा गैलालै बागुनो दाउआ मेरला दंलै ने लान्थ' बेबो दङ मा नाम होनदोंमोनलाय जेगमिया उन्दुनानै दङ हेलौ जेगमि हेलौ नै मालाय आदाया बिराद मोजां प्लान्टेसन समायना एकदम प्लान्टेसन ओह बेबी हेलो क्या कर रहे हो आप आपका नाम बोलो आदाया गोलांदों ना आदा रेस्ट लादों दे रेस्ट लादे हराव एसे देरिजों उन्दुदों बे जाबाय आदानि फिसाला उन्दैसिन आरो सासे गेदेर दङ मा क्लासाव मोनदोंमोनलाय क्लास 8 ना क्लास 8 आव मोनलायबावबायसो मालाय टेनसनानो गैला दे औ बाब डाइरेक्ट गोलांफैखाबायसो बिलाय जारलालै नैबेहाय खिरखि दङ ओरै मोनायाव खुला खालामनानै उन्दुजायो बिराद माबा थान्दा बार फैयो गुसुनो प्रब्लेम गैया जेबो थाम्फैबो गैखाया बरिया जों बेयावनो थादों लोगोफोर रुमा आदाया जोंखौ बेयावनो दोनदों आरो